खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 अक्ट'बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो दोहोन दौलतआ जोबलांगोन, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। गोमाना थानाय लोगोखौ लोगो मोनफिननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। मिथुन राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ, रंजा बाजाजोंनो सानखौ हगार हरगोन। कर्कट राशि। गोजान जायगायाव दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ जोबोरैनो खुसि मोनगोन। सिंह राशि। खामानिया जाफुंसार जागोन, गोजौ फारसे जौगालांगोन। कन्या राशि। खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, गोदान मिजिं लाना आगान सुरगोन। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावना गोसोआव गिखांबाय थागोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। गोसोनि साननायफोरा मोगथां महर मोनगोन, बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन। धनु राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। मकर राशि। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन, दुखु दाहा सहायनांगोन। कुम्भ राशि। फिसानि गोरोन्थियावनो बिमानि सुखुआ गैया जागोन, नखराव गोजोन गैयै जागोन। मीन राशि। गोजाम बेरामफोरा जोबस्रांलांनो हागौ, सावस्रिया जौगालांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।